जोंहा दा पार्टि जानो थांसै बैसागुनि मोसानायनि पार्टिया दिनैसो जोंना बालिया हाखुमादों पाउडार मा खबर टेनसनाव दंखायो बालिया बिब'फोरखौ नेबाय थादो जोंना बिमाफोरानो फायग'वाखै जोंल' जना दोङो जों गामियावनो जागोन आरो न'खरसे मोनानाव आब' न'खरसे नानाव जागोन आरो जों जायहानावबा पार्टि जागोन बिसानावनो जों नेनानै दङ आरो ना रावबो गैया सिख्लाफोरा फैथ'वाखै दसे नेनानै थानोसै दायो आं सिख्लाफोर फैबोला खोन्थिगोन जोंजों लोगोसे नोंथांमोनाबो इन्जय खालामफादो आंजों लोगोसे जोंजों लोगोसे माने आंजों लोगोसे आरो पार्टि जानो मोनाबाबो बेदरखौ जानो मोनाबाबो मबाइलनिफ्राय नुनानै जाबानो जाबाय जों मा खालामो मा थायो मा जायो आंजों लोगोसे नोंथांमोनाबो जइन जाफाबाय थादो आयु थाइजौखौ नुना जानोसो लुगैबाय जि थाइखादो गाहायावनो मालाय नायलाय नोंसिनिया मा बेलेग पार्टि ओमफ्राय आं दा माखौ लागोन सानै हमसैब्रा ओमफ्राय इखौ लाबाय आंबो मोनसे लानांगोन ना आंबो बहुद गियोलै बाबाथ' आं खारग' जाखागोन नै जोंना दाउआ खैथा माथाम मासे मानै माथाम फागाहैनो हमबासो जागोन नामाथाय बाय माथो फागाहैनो सोंबासो जागोन नामाथाय गिनाया मानो जादोयो नोंहा एक्सपिरियेन्स दं होनबा दाउ हमनायनि गैयालाय दाउखौ गाबोब्रायसै हामबाय आं दाउदैखौ रुनाय जानो बागै आंनोबो मोनसेल' हराजा मोनसेल' नै ओमफ्राय जोंहा ओंख्रि हागासिनो बिथिंजाय आलु पियास रसुन बान्दा कबि बायदिसिना बिदिनो हागासिनो आरो बिदिनो जगार खालामनायावनो मानायावनो मोनानै लांबाय आरोना जोङो 3:30निफ्राय ओंखारदोंमोन आरो 3:30 PM निफ्राय संनायावनो मानायावनो जगार खालामनायावनो 8 जानाय आरो हरनि 8 ओमफ्राय जोंना पार्टि जाबाथाय दाउदैया थाखायो आरोना बिथिंजाय अमा बेदर जोंना अमा बेदर लकेल दाउ बेदर ना पापर ओमफ्राय दाउदैबो दंमोन आरोना नै ओमफ्राय बिथिंजाय लकेल दाउ बेदरखौ संगासिनो आरो मोनसे सखाथिंजाय अमा बेदरखौ संगासिनो नै अमा बेदरा जोंना मोनहां जाबायानो बिथिंजाय आरो दाउ बेदरदों आलुदों एवगासिनो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासे
दोना नोङो आयौ जाग्राफोरा मोनाखै ना जाबाय दांलै बेदरा मोनबाय जोंना जाहोलांनोसै ओमफ्राय अमा बेदरखौहाय गोजा गोजा जानाय जादों आरो ओंखामदो जायाखै ओरैनो खुगा गोजा जादोंमोन आरो ओमफ्राय अमा बेदर जायो इथिं जों नाखौ खुगा गोजा जादोंमोन इथिंजाय आरो बान्दा कबिदों आलुदों भाजा एवगासिनो अमा बेदरखौथ' आं जायासै लकेल दाउ जाबाय आरो लकेल दाउआथ' गासिबो जादों जानाया ओमफ्राय अमा बेदर जायैफोरना आरो ना होबावदों बिदिनोसै आरो मा मोनजाखो आन्दा बरिया खोनादो मिनिना दे रायजोफोर जोंना बक्सआ बेनो आरोना गोदोर बक्सफोर लानो हायासै स' बेदोनो इन्जय खालामगासिनो आरोना जोङो सोरनि गोरा सोरनि गुरै बिथिंजाय आरो आखाइखौनो जि नायलायगासिनोमोन आरोना सोरना गुरै सोरना गोरा होननानै गाजा ओमफ्राय मा मिथिबायना लोगोफोर मा जादों दाथ' ओंखाम जानो टाइम जाबाय ओमफ्राय खामफ्लायखौनो जि सेख'लायबायब्रा जोङो जनो मोनथारनाय नंला होननानै ओमफ्रायहा नै खामफ्लायखौनो सना हेन्ड बहायना लाखाबाय आरोना ओमफ्राय ओंखाम जानो टाइम जाबाय ओंखाम जाबाय जों 8टासोआव जानाय जादों आरो ओंखामखौ हरनि 8टायाव नै ओमफ्राय जोंहा ओंखाम जानो लाइन लाइन जिरायजोब्बाय मिनिगोनसोलै बे लदा लदा ओंखामाव लदा लदा पापर मोनाखै नोङो नाय दिसाव नायना होनो हाया नायलाय पापरानो खोबथेजोब्बाय मैनानि माबाखौ नङा पापरा बायजोब्बायलै हरबो जाबायमोन नालाय आरो केमेरायाबो दामि नङा नालाय लोगोफोर स' खोमसि खोमला जाजोब्बाय आरो नै पापर ओमफ्राय मा दोङो ओमफ्राय माबा खाने मुदेङा ओमफ्राय थाइबें ओंखाम भाजि दाउ बेदरजों आलुजों भाजि दे खोन्थिदो जों जानोसै दे स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेमनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं